बेवहाय मानि थाखाय फुजा होनाय जादों? दिनै नैबे सेरफांगुरि शिब मन्दिरावहाय जोङो नैबे सावन मासनि मानि बाहाय शिब बाबानि तिथि बारायावहाय जोङो दै लुनाय हाबाफारि लानाय जादों। शिब बाबानो बाहाय जों गोथार फुजा होदों आरो बे फुजा हाबाफारियावहाय जोङो जोंनि सेरफांगुरिनि जिथु माने समाज सेबक बिथां मन'रन्जन ब्रह्मआबो दिनैहाय गावनि फेमिलि न'खरखौ लानानै जोङो जयैनो फुजा होदों आरो जोंबो बे हाबाफारियाव जोंनि न'खर फेमिलिया सुख सान्थि थानो हानायनि थाखाय जोङो बयबो गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै जों बयबो फुजा होदों आरो दै लुनाय हाबाफारिखौ लादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि हिन्दु धोरोमनि मानसिफोरा नैबे सावन मासखौहाय शिब बाबानि तिथि हिसाबै बयबो मानियो आरो प्रत्येक समबारावहाय जोङो गंगा जलजों दै लुनानै गावनि न'खरनि सुख सान्थि गोजोननायखौ जों लानो हायो। बे असिलाखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो। फ्राय माने बिस्वनि समस्थ' हिन्दु परिबारानो बे खामानिखौ मावो। दा थिग बे हिसाबैनो जोंबो बे खामानिखौ मावदों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि माने देशआ बा जोंनि समस्थ' माने रायजोआ जाहाथे सुख सान्थि थांनानै थानो हायो, बे असिलायै जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिथां मन'रन्जन ब्रह्मआ दिनैहाय बे हाबाफारिखौनो लानानै फुजा होनायजों लोगोसे समस्थ' बे मन्दिराव दर्शन खालामफैग्रा रायजो राजा बिथांमोननोहाय केसरि भात माने एसे जानायनि हाबाफारि खालामदों प्रसाद महरै। दा बेखौ बयनोबो बिलायनानै होनानै जाहोनाय आरो लोगोसे सुख सान्थिनि थाखाय फुजा होनाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों।